मरिधल कलेजनि फरायसुलि धुकुवाखानानि नन्दिता सयखियारि अबथिरा रुंसारि जानांदोंमोन। मख'जाथावदि थांनाय सनिबारखालि मरिधल कलेजनिनो साख्रि आवला रिन्टु शर्माया नन्दिता सयखियाजों लोगोसे करिश्मा दत्त आरो बिनि बिफा देब दत्तखौबो सिखाजों दानदोंमोन। नन्दिता सयखिया बुथारनाय जाथायनि बिजिरनाया फास्ट ट्रेक कर्टआव जागोन। नन्दिता सयखिया बुथारनाय जाथायनि सायाव जर'खा डिजिपि जिपि सिंह बिथाङा नायबिजिरगोन। मरिधल कलेजनि फरायसुलि धुकुवाखानानि नन्दिता सयखियारि अबथिरा रुंसारि जानांदोंमोन। मख'जाथावदि थांनाय सनिबारखालि मरिधल कलेजनिनो साख्रि आवला रिन्टु शर्माया नन्दिता सयखियाजों लोगोसे करिश्मा दत्त आरो बिनि बिफा देब दत्तखौबो सिखाजों दानदोंमोन। नन्दिता सयखिया बुथारनाय जाथायनि बिजिरनाया फास्ट ट्रेक कर्टआव जागोन। नन्दिता सयखिया बुथारनाय जाथायनि सायाव जर'खा डिजिपि जिपि सिंह बिथाङा नायबिजिरगोन।